रायमना माहारियारि हाग्रामायाव दावबायहैग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। रायमना माहारियारि हाग्रामाजों नांजाबनाय रायमना वेस्टार्न फरेस्ट रेन्जनि साखाथियाव गोदानै आवजार स्ट'र मुंनि गंसे गला बेखेवदों। गोजान जायगानिफ्राय दावबायनाय दावबायारिफोरखौ नोजोर लाखिनानै गोनां जानाय गासैबो मुवा बेसादफोरखौनो मोननो हानायनि सुबिदा लानानै दिनै गोदानै आवजार स्ट'र मुंनि गंसे गलाखौ बेखेवनाय जायो। जानाय लोंनाय बायदि बायदि मुवाफोरखौ लानानै रायमना माहारियारि हाग्रामायाव बेरायनो हागोन दावबायारिफोरा। लोगोसे रायमना ओनसोलाव नेटवर्क मोजां नङैनि थाखाय वाइफाइनिबो सुबिदा खालामनानै होदों गलादारा। रायमना माहारियारि हाग्रामायाव दावबायनो थाखाय नोंथाङा थियारि जादोंब्ला आवजार स्ट'र मुंनि गलायाव नोंथांनि गोनां जानाय गासैबो मुवाफोरखौ लानानै बेरायथिंनो हागोन। बे समाव आं बयनोबो बे दिनैनि दिनखौ आङो जोबोद खुसिजों नैबे मिडियानि गेजेरजों बा बे ओनसोलनि रायजो राजाफोर बा जोंनि बर' समाजनि जेसेबांनाखि आफादफोर दं बयखौबो आङो धन्यबाद खालामसै आंनि गोसो गोरबोजों। दिनै जों इयुथ्सफ्रा बेबायदिनो मोनफा मोनफा टारगेट लानानै आवगायलांगासिनो दं। बे थिग बेबायदिनो आंबो दिनै बे रायमना ओनसोलावहाय वेस्टार्न रेन्जनि आन्डारावहाय कुसिगाव डिभिजन वेस्टार्न रेन्जनि आन्डाराव आङो मोनसे दखान फिसा खुलिबाय। बेनि दखाननि नामानो जादों आवजार स्ट'र। बेवहाय गोबां भेराइटिस माने ड्रिंक्सफोर मोनगोन आरोखि, जेरै पेप्सि, कक' कला, थाम्स आप, 7 आप, केननि माल, बेबायदिनो दै, बेबायदिनो मोजां मोनगोन आरोखि। जाय बिथांमोना रायमना ओनसोलाव वेस्टार्न रेन्जआव बेरायनो गोसो बेवहाय फैनानै आंनि दखानाव हाबलांनो हागोन। बेबायदिनो जाग्रा लोंग्राखौ मोजाङै मोनलांलांगोन बा सेम इकुवेल रेटै मोनलांगोन होननानै आङो मिजिंथिबाय। सोंदो। दखान गोदान हिसाबै नोंथाङा माबाफोर अफार होदों नामा? दखान गोदान हिसाबै आंनि अफार होनाया बेनो, आंनि बे जोंनि एरियानि बेवहाय एसे नेटवर्कआ प्रब्लेम नालाय बेखौनो आङो फ्रि वाइफाइ लागायना होबाय 5G। आंनि पासपर्टआनो जादों आवजार स्ट'र @123 बेनो आरोखि। सना वेस्टार्न रेन्ज रायमना मेन गेट खाथियावनो आरो। मा जानायनि सुबिदा मोनगोन? सुबिदाया बेवहाय जाखान्दे नोङो कफि मोनगोन, ग्रिन टि मोनगोन आरो बिदिनो ड्रिंक्सफ्रा मोजां मोजां मोनगोन आरोखि। कल्ड ड्रिंक्स मोनगोन आरो दैजों कल्ड ड्रिंक। औ रायमना माने मेन गेटखौनो हमनानै लाबाय आरोखि बेनो।